Sekarang video footage kayak nagra. Sokjak. Sarigam jotona जों दिनै गिबियावनो थाङो 28 मंगलनि जों जत बर'राव दं मिलिनायै जों दिनै ब्लगजों जों गिबि साबाय मालायनि थाङो এবং मालायनि थांनायनिफ्राय गिबि साबि हिसाबै दिनै मिटिं दङै जों बबाय मालायमारिया जों बबाय मालायनियाव जों दिनै 28 मंगलनि একটা পঞ্চায়েত बागमारा थाबुआ सरि बागमारा थाबुआ बागमारा थाजाकजों दिनै पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै तो दिनै कर्मीराव सिरो थाङा पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै मालायनो होनै सिरि बर'बाय এবং मालायमानि परियो दिनै दलाव যত फिरय फैया हो कয়েকজন फिरय फैया तो आंबो सिरो थानि होनैनो थामानि तो একটা জায়গা आं आवहा गसा दिनै टायार रंहानै बा थाहा ओ जगह बाथांमानि परेयाव बरंनि कয়েকজন बर'रक जोंनि बाइक बाय 6-7टा बाइक बाय 2-3 जन खालायखाजा এবং फ्लेक्स जोंनि दङ अदर बाइक लाथादर এবং बनि लाथादर जले बरजाबो दङ तो बरक যখন सिएनटिया थाङा हलाय आं दिनै दलङो इनफर्म खालाय रहा जे न बक थानाय रास्ता तैका फायदि होनै एरपरे हलाय बरंनि जे 3-4 जन थानायराव बरक इनफर्म खालाय रहा दिनै प्रेसिडेंट अखाय दं होनै तो दिनै प्रेसिडेंट যখন अखाय दं हलाय आं जे नुहा बरक बंनि गाड़ीनो खैबोय साइकेलनो खैबोय बंनि लाथा इट जा तंमानि बनतै बंनो गोसाबै थाया तो बरक बासेनि बागै निजनो रेस्किउ खालायनि बागै बरक एकटा न'आव हाबा सि न'आव आंबो दङ तो बरक आं सि न'आव दं होनै थिगेना मानो এবং सि न'नि बर'रक न बक मेला होना जे कारिरि जों बंनो डक्टरै छेन होनैबो तो चिनिं सि जागा निजेनि आत्मरक्षानि बाय जों बंनि दन्दमा सागाद्र माकाजा एरपरे हलाय बक जखन जोनो मान्दिया हलाय चिनि दलंनो बक रुसाबै थाङाला आं आंनि दलंनो फन खालायहा जे आं अमुक जागाद्र बकआनो अ खालायखिया माने गेराव खालायखिया न चिन्ता ता खालायदि नै साखोहा आं बंनो अन्य একটা रास्ताते थादि होनै तो बक थास्लाब दिया एरपरे बक चिनि दलनि ऊपर अटैक खालाया तो अटैक खालाय माने लगे लगे चिनि दलक पाल्टा अटैक खालाय दिया जे पुलिस प्रशासन तंमानि बाय बक उखुमटिया फिरय था एरपरे बक पुलिस प्रशासन अर्थात যারা एडमिनिस्ट्रेटिव तंनाय पुलिसावनो बक ओभारटेक खालायै बरकसोनो उखुम खालायै इफिरय था एरपरे चिनि दलक जेतु चिनि बबाग्रा साजाक दङ जे भायोलेंस दाखलायदे होनै जों दिनै बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरकबाय बबो बुलाय जायगा এবং तबो तकलाय जायगा चिनि যারা কর্মী तंनायराव कয়েকজন नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक हदयै सकसायरि हा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जों बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजिजों चलिनाय कारण इहा बरक जुदि आनो सै जुदि आनो वारना सैयाव आनैया जों नायो एडिसि पिच एन्ड फोर जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरंहरैलाय माहां नुग्लाय फुरंहरैलाय जों बाहामा दङ बरक जोंनि ऊपर दोष अजथा दोष चापायनि नाय जों बन्नाम खालायनाय बक निजे पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक बन्नाम खालायो जतनो हमबाय बागमारानि पार्टी अफिस चिनि तांमानि चिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायगा बक चिनि पार्टी अफिसनो सहा এবং बागमारानि चिनि जे कयजन कर्मी तंनाय रंनि दखान तंनाय रंबो बक निजे थाङै तख्रुखाय खैबिफैया दलंनो जों फटा सामथाय गेबो करै टिभि थाय गेबो करै लासि थाय गेबो करै चिनि हा चिनि सासन जों बबाग्रानि आइडियोलजि